आंनि इउटुबखौ नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो गिबियावनो आंनि इउटुब चेनेलाव बरायनानै लाबाय। मानोना नोंथांमोना टाइटेल थाम्बनेल आरो डिसक्रिपसनाव नायनानै नोंथांमोना एसेबाबो मोनदांबाय आरोना। मानोना आङो दिनै फुङाव फेसबुक बोरलानाय लोगो लोगो जोंनि सासे गोबौ मेलेमनि समायना रमायना सासे बर' आइजोनि जिउ खहा जानायखौसो आं नुनो मोनबाय रायजो राजा नोंथांमोन। आरो बे जाथायखौ आङो नुनानै खोब दुखु मोनदों आरोना। आरो बे जाथाया जादों रायजो राजा नोंथांमोन गुवाहाटि बेलथलायाव आरोना रायजो राजा नोंथांमोन। न'खरनि मानसिफोरा बुंनाय बादिब्ला न'खरनि मानसिफ्रा बिमा बिफाफ्रा फोरमायनाय बादिब्ला गोसो थोनाय सेंग्रा दंमोन आरोना। आरो बे गोसो थोनाया जाहैबाय गुबुन सेंग्रा गुबुन हारि। दा बियो जोबोद दुखुनांथावना। मानोना जोंनि बेबायदिनो गोबौ मेलेमनि बर' आइजोफोरा दिनै बेबायदिनो बबेबा गुवाहाटियाव भारा रुमाव थानानै बबेबा बेबायदिनो गोबां बेबायदिनो जिउ जोबनाय जोङो खोनानो मोनदों। बिदिनो रुमाव थैनानै थानाय बबेबा बिदिनो थैनानै थानाय आरोना। सोरबा बेबायदिनो थैनानै थानाय गोथै देहा बेबायदि गोथै देहायावल' मोननाया नैबेनो गिबि नङा रायजो राजा नोंथांमोन। बेयो गिबि नङा। बर' आइजोफ्रासो जोंनि मानसिफ्रासो सोलोङाखै आरोना रायजो राजा नोंथांमोन। जोंनि बर' आइजो बर' सिख्लाफोरा सोलोङाखै थ' बे जाथाया बेबायदि जाथाया बियो गिबि नङा। सिगांनि समफोरावबो बेबायदि गोबां जालांबाय। मानोना गोबां जेसेबां बेबायदि इनसिडेन्ट जादों एक्सिडेन्ट जादों गुबुन हारिखौ मोजां मोननानै हाबा जायालासिनो लिभिं रिलेसनशिप जों जायखौ बुंदोंना बेबायदि थानानैनो बेबायदि जिउ जोबनायखौ जोङो गोबां नुनो मोनदों। आरो मानोना इसिबां बेबायदि घटना जाथाय जादोंब्लाबो जोंनि आइजोफ्रासो जोंनि मानसिफ्रासो सोलोङाखै आरोना रायजो राजा नोंथांमोन। थ' बियो जोबोद दुखुनांथावना। थ' बेबायदिनो सेम सिगाङाव जेरैबायदि जादों बे एखे घटनायानो आरो नैबे गुवाहाटि बेलथलायाव जादों रायजो राजा नोंथांमोन। थ' बियो जोबोद दुखुनांथावना जोंनि थाखाय। बिनिखायनो जोंनि मानसिफोरा सांग्रां जानांगौ। माब्लाबा गुबुन हारिखौ गोसो होसारनानै फोथायनाया बिसास खालामनाया बियो मोजां नङा आरो साबजाथाव नङा, गनायजाथाव नङा रायजो राजा नोंथांमोन। बिनिखायनो गोसोखौ हगारसारनाय गुबुन जाथिखौ जे एकदम 100% फोथायनायाव लागोन, बिसासाव लागोन, बे माब्लाबाबो जानो हाया। थ' आङो खावलायगोन बे समाव मानोना जोंनि मानसिफ्रा जोंनि बर' आइजोफ्रा दिनैनिफ्राय गुबुन हारिजों बेबायदि गोसो थोनाय मोजां मोननाय रिलेसनाव थानायखौ गारनांगौ आरोना। एकदम 100% टटेलि एभयड खालामनांगौ आरोना, नागारनांगौ रायजो राजाखौ। नङाबा जोंनि मानसिफ्रा बेबायदिनो सिरि सिरि बिदिनो दोनखोमा जागोन, बुथार जाखोमागोन। खालि गोबां मानसि गोबां बेखौ गोबां साजायनायखौ जोङो खोनाबोदों, नुबोदों आरो दा रायजो राजा नोंथांमोन। थ' बिराद दुखुनांथावना। आरो दाथ' खोनानो मोनबाय, नोंथांमोनाबो ससियेल मिडियायाव नुनो मोनबाय, जाय मानसिया गोसो थोयोमोन ना बे हिन्जावसाखौ, जाय मानसिया मोजां मोनोमोन, बेयो गुबुन हारि। आरो बे गुबुन हारिखौ दा पुलिसा हमबाय, खाबाय। बे रादाबखौ आंबो मोनथिबाय आरो नोंथांमोनाबो मोनथिबाय आरोना। थ' बेयाव जोङो एवारनेसा सांग्रां जानो गोनाङा बेसो गुबुन जाथिया जोंनि बे जानला मोनला मानसिफोरखौ, जानला मोनला आइजोफोरखौ गुबुन जाथिया माब्लाबो बिसोरो एक्सेप्ट खालाया आरो बिसोरो फल' खालामा। मोजां समायना रमायना फारफ्रोमबो बिथिङाव मेलेमावबो गोबौ, महर मोखां फारफ्रोमबो बिथिङाव देहा सोलेर गोग्गो, बैफोर मानसिखौसो जोंनि मानसिखौ बिसोरो बेबायदिनो गोसो थोयो, मोजां मोननायनि मोनसे बाहाना देखायो, मोजां मोनफ्लायो, गोदै गोदै रावजों बुरखायो आरोना। जोंनि मानसिफ्रा गुबुननि गोदै गोदै रावावनो बेबायदिनो गोजावनायखायनो, गलिलांनायखायनो नैबेफोरबायदि जाथाया जादों आरोना। थ' बिनिखायनो दिनैनिफ्राय गुबुन हारिनि, गुबुन जाथिनि गोदै गोदै रावाव माब्लाबाबो जोंनि
लाइमोन हिन्जावसाफ्रा माब्लाबाबो गोजावनो नाङा बुरखायजानो नाङा आरोना, नङाब्ला आरो बेबायदि हालोदा जोंनि गेजेराव बेबायदिनो जोंनि मोजां लाइमोनफ्रा हिन्जावसाफ्रा माने खहा दङ। बेनिखायनो खावलायबाय, साफ्रोमखौबो खावलायबाय जाहाथे माने बिसोरो बाहायो, माने इउस खालायो आरोना। इउस खालामखांनायनि उनाव बेखौ माने जामबाथाय गोजाम जाबाथाय माने बेखौ ज्राव गारहरबाय होननाय बायदिसो जादों। माने हाबाबो जाया, नङा होमबा? हाबा जाया, बेखौनो बुङो माने लिभिं रिलेसनशिप होननानै बुङो रायजो राजाफोरा। आसाम सरकारा जि UCCनि जि आयेन लाबोदों, नङा होमबा? जि आयेन लाबोदों बियो बैफोरनि थाखायनो लाबोदों आरोना रायजो राजाफोरा। माने UCCखौ, इउनिफर्म सिभिल क'डखौ बेनिखायनो लाबोदों मानोना गोबां मानसिफ्रानो बिदिनो लिभिं रिलेसनशिपाव थायो, हाबा जायालासिनो लोगोसे थायो। बिनि उनाव इउस खालाम माने गोजाम जाब्लाथाय बेखौ माने गारहरनाय बायदिसो खालामनायखौ जोङो नुनो मोनदों आरो बेनो फोरमान जादों आरोना रायजो राजा नोंथांमोन। थ' बिनिखायनो बे आयेना खोब बाख्नायजाथावना, गनायजाथावना। थ' बे आयेना माने जेब्ला लागु जागोन, नङा होमबा? माने फ्राय लागु जाबायानो। थ' जोबोद बाख्नायनांगोन आरोना। थ' बिनो जोबनायाव जियानो हक माने जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे सांग्रां जायो, बेफोरनिफ्राय माने गोजानाव थायो। माने गुबुन जाथिखौ, गुबुन हारिखौ जे एकदम 100% फोथायो ना, बे फोथायनायखौ माने जाल्दाब जुल्लाब गारनांगौ आरोना। गुबुन हारिजों आरो गुबुन हारिनि गोदै रावाव माब्लाबाबो माने गोजावा, माने थगायजाया, बुरखायजाया। माने जोंबो राफोद जानांगौ, जोंनि लाइमोनफोराबो राफोद जानांगौ, सांग्रां जानांगौ, एक्टिभ जानांगौ। माने मोजां गाज्रिखौ बिजिरनो हानाय जानांगौ आरोना रायजो राजा नोंथांमोन। थ' अब्लासो जोंनि मानसिखौ गुबुन जाथिया माने बेबायदिनो नासयनाय, मुगैनाय, गादबनाय, सोंखारिनाय आरो बेबायदि फोजोबस्रांनाय हाबाफारिफ्रा जोंनिफ्राय जोबस्रांगोन। थ' दिनै भिडिअ बेखिनियानो। गोजोन्थों, थेंक इउ, लाभ इउ अल। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिनाय थाबाय। गोजोन्थों, थेंक इउ।